हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बेनो जादों लोगोफोर मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय लोगोसेनो बिथां रवंसार मुचाहारी बिथांनि प्रडिउस खालामनाय मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों सना लwi सना। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों बर'निनो मुंदांखा फावखुंगुर बिथां सोरां नार्जारी आरो फावखुंग्रि बिथां जेनिफार दैमारी बिथांमोनहा। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों माय चेनेल मुचाहारी आरो सानिया ब्रह्म बिथांमोनहा। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा जायफोर नायनो थाखाय नेनानै दंमोन, दायो मेहेरगोनां फिल्म चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।